खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 जानुवारि 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ नखराव बिमाफोरनि अननायफोरखौ मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावामानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां नखराव अननानै फैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो लानांनो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। अब्लाबो नाथाय गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरनिबा हेफाजाब मोननोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। सोरजोंबा एना एनि एबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोखौ हमथानाया मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिमा बिफानि अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ।
नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जागोन आरो गोसोआ दिनै जोबोर आला-खालाबो जानो हागौ। लोगोसे नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।